जोबोद गोजोननाय मोनदों मानोना जोंनिया 7 तारिखआव जिहेतु 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिनि जि भट हाबाफारिया जानो फैगासिनो दङ दा बेनिखायनो बे बिथिङाव दिनै जोंनि लास्ट माने क'क्राझार समस्ति हिसाबै अर्थात नैबे जोंनि देबोरगावआव आंनो दायित्व होदोंमोन जोंनाव मानगोनां आसामनि मिनिस्टार माने अशोक सिंहाल बिथाङा फैदोंमोन आरो बेजों लोगोसे जोंनि एमएलए आरो लोगोसे जोंहा मा होनो जितु गुस्वामी एमएलए आरो बेबायदिनो एमएलए एमसिएलएफोर फैदोंमोन आरो नोंथांमोना नुबाय जे बेहाय मोनसे आदिबासी मोनसे एलेका बे आदिबासी एलेकायाव जों जिबायदि बिथांमोनाव मिटिं खालामनांगौमोन बेखौ जों मोनाखैमोन बा बेबायदि सुबिदाखौ जोङो टाइम होनो हायाखैमोन जिहेतु बिथांमोना दाख्लै जोंजों सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोना गावसोरनो मोनसे कल खालामदोंमोन जे जोंनि गेजेरावबो मोनसे बेबायदि मा होनो पाब्लिक मिटिं लानांगौ जेराव जोंनि मानसिफोरा गोनो गोथो जानानै दं जों भटखौ बहाय थुगोन बहाय थुआ बिथांमोना गोनो गोथो जानानै दंमोन दिनै बिथांमोना स्पष्ट भाबै बुंदों जे बिथांमोना दिनै फैगोन 7 तारिखआव ट्रेक्टरनि छबियावनो बिथांमोना भट होगोन आरो नोंथांमोना नुबाय जे जयन्त बसुमतारी बिथांनोनो बयबो मा होनदों माने जाति धोरोम राव बासिया जासे विभिन्न जनगोष्ठी मा होनो जोंनि क'क्राझार ओनसोलाव थानाय व्यक्तिफ्रा दिनै मा होनदों ट्रेक्टरनि छबियाव भट होगोन आरो बे खाथां जाबाय आरो दिनै नोंथांमोना बेखौनो प्रमान नुबाय जे बे जयपुर एरियायाव जितु बे आदिबासी एरियायाव जोङो 70% भटखौ मोननो हागोन बे दिनै प्रमान जाबाय मानोना नोंथांमोना नुदों गोबां मानसि जादों मानोना जों बेहाय मात्र 1000ल' जों टारगेट लादोंमोन नाथाय 130नि टारगेट लानायाव जों नुबाय जे दिनै 3000निबो बारा व्यक्तिफ्रा बेयाव बाहागो लादों आरो बेनो जोंनि मोनसे साक्सेस ग्रेन्ड साक्सेस होननानै जों सानना लादों आरो जेरैखि जाया एनडिएनि जि केन्डिडेट मानगोनां जयन्त बसुमतारीया देरहासार जागोन आरो बियो सियर जाना फैबाय आरो दिनैनि दिनाव ना कंग्रेसनि फेक्टर दङ ना दिनै हाग्रामा महिलारिनि फेक्टर दङ दिनै बेबायदि रावनिबो मा होनदों बे फेक्टरा गैला मानोना दिनै नुबाय जे दिनै रावखौबो नांला ना हिरा सरनियाखौ नांगौ ना हाग्रामाखौ नांगौ ना हाग्रामाया सरकारबो दानो हाया ना हाग्रामाया थांनानै अंखिदार जाहैनोबो हाया गुटिके रायजो राजाफ्रा दिनै मिथिदों बिथाङा खोनानो मोनदों साननैसोनि उनाव बिथाङा न' सिङाव हाबनानै दङ मानोना खालि ओरै थाङो इउपिपिएलनि बिजेपिनि एजिपिनि मिटिंखौल' नुयो एनडिएनि मिटिंफोरखौल' नुयो बेनिखायनो हाग्रामा महिलारि सारा दिनै हाबसोनानै थानायखौ जों नुनो मोनदों गतिके दिनै बेनो मोनसे प्रमान जे देबोरगाव ओनसोलाव देबोरगाव समस्ति हिसाबै जों जेरैखि जाया फैबाय थानाय समाव जोङो समस्ति हिसाबै जोंथ' एमपि देरहाखागोन खिन्थु जों समस्ति हिसाबै जों देरहासारगोन 15,000निबो बांसिन मार्जिन भट होनानै जोङो जयन्त बसुमतारीखौ एमपि देरहासार जानायाव जोंनिफ्राय बिगोमा माने हिसाबै जोङो जोंनि साफ्रोमबो भटार्सफोरा मा होनदों आग लानानै बिथांमोना दिनै जोंनो जाफुंसार होनायनि मोनसे बिथांमोना बाथ्राखौ बुंदों दा ओंखायनो आं सानदों दिनै गासैबो दोलो ओंखारबोदों जनगोष्ठी बासिया जासे राजबंशी आदिबासी जों गासैबो जाथि अंगदन बिथांमोननि दल अंगदनफोरजों रायलायदों सावरायदों आरो बिथांमोना जोंखौ अपेनलि सापर्ट खालामदों आरो देग्लाय खोब मोजां मोनसे पजिटिभ आरो बेनो जोंनि प्रमान जे 25आव जे जोङो सरकार दागोन इन्डियानो सरकार दागोन बियो जोंनि थाखाय 100% जाना फैबाय मानोना रायजो राजाया दिनै मिथिबाय जे 17 बोसोरनि हाग्रामा महिलारिखौ नाङा होननानै आरो बिथांमोना 3 बोसोरनि जे प्रमद बर' बिथांखौनो नांफिनगौ होननानै दिनै मोनसे बे जोंनि गेजेराव रोखा फिक्सार मोनसे जाखांनायखौ जों नुनो मोनदों मानोना दिनै बिथांमोना दिनै प्रमद बर'आ थायोब्लासो जोंनि दुखिया श्रेणी गांनाय उखैनायखौ सुफुंनो हागोन आरो प्रमद बर' थायोब्लासो गुबुन जनगोष्ठीनि हानि मोनथाय जोंनि जेंना जाथिनि समस्याफोरखौ समाधान खालामगोन होननानै बयबो जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा मोनसे प्रमद बर'नि सायाव मोनसे फोथायनाया दिनै 100% जाना फैदों आरो बिथांमोना दिनै मा होनदों दलै नोगोरै मा होनदों प्रमद बर'नि मा आशीर्बादनि गेजेरजों प्रमद बर'खौ आशीर्बाद होनो थाखाय दिनै प्रमद बर'आनो बिटिआरआव सीएम जाबाय थानांगौ बे माबाखौ मेसेजखौ होनो थाखाय दिनै नरेन्द्र मोदीनो मोजां मोनसे बिटिआर ओनसोलनिफ्राय मेसेज हरनो थाखाय दिनै 1 नं क'क्राझार लकसभानिफ्राय जयन्त बसुमतारीया देरहासारगोन होननानै बयबो रायजो राजाफ्रा दिनै बुंसोलायदों आरो बेयो दिनै खाथां जानानै फैबाय दा नोंथांमोनाबो नुनो मोनदों गोबां बेबायदि नोंथांमोना बेबायदि पाब्लिक मिटिंखौ नुगासिनो दङ नाथाय नोंथांमोना मालाबाबो हाग्रामा महिलारिनि बेबायदि मोजां मिटिंफोरखौ नोंथांमोना नुनो मोनाखै बिथांमोना एसे एनै पकेट मिटिं खालामदों नाथाय एसे एनै पकेट मिटिं खालामनायनि बाहेरा बिथांमोना जेबो खालामनो हायाखै दा ओंखायनो जोङो दिनै माने 100% जयन्त बसुमतारीखौ जोंनि समस्तिनिफ्रायबो जिहेतु जों समस्तिनि दायित्व थानाय हिसाबै जोंनि समस्ति देबोरगाव समस्तियावबो जोङो नैबे एबारावनो हाग्रामा महिलारिखौ जोङो फेजेननानै फैगोन 25आव जोङो 17 बोसोर जोंहा जि खहा जानानै थानाय एमसिएलए खथा बे देबोरगाव समस्तिनिफ्राय जोंनि एनडिएनि केन्डिडेट हय बेहाय एपिपिएलआनो जा बा बिजेपिनि केन्डिडेटआनो जा जायहा केन्डिडेट मोनगोन बेनो फैगोन 25नि इलेक्सनाव देरहासार जागोन होननानै जोङो 100% नोंथांमोननि सिगाङाव दाथि बुंनो हायो। गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा?
नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पैनेल, नेम प्लेटार्स, रेट्र, रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं, सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।